हेलो एवरीवन दा जोंना फुरा गारि लाइन दं आरोना नै माने मा माल दं नोंथांमोन खोन्थागासिनो दं फुरा नै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा जाना दं आरोना लाइन फुरा नै खोन्थागासिनो दं आरोना दा आंनि गारि दा नै हेलो गुड मर्निं लोगोफोर दायो आं माने मेन टपिकआव थांगासिनो दङ माने नोंथांमोननि भिडिअ खोन्थागासिनो आं मा खामानि मावदों आरोना नायलांबाय थादों होमबा जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंबा साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट होदो शेयार खालामदो ना मा होनो ना भिडिअखौ फुरा बेयाव गंसे फुरा खामानि जादों आरोना नै खोन्थालांगासिनो दं माने सानैया फुरा एक्टिं खालामदों आरोना नै नै जोंना ड्राइभार लोगो हाय अरे एक्टिं करा देखासन hey ada acting kora dekasun acting kora dekasun aro dunia lagi sedih oh my god calendar na yang ini bikin lama aku pernah kesini dari ini akan lama banget kalian dari itu nih dia saya by di tanker di benanggu saya nalai be maafrau mana mulai lular frau mana di hiarna mana atas tabai ini arna nah yoda di tanker frau di dong yoda Bukan dalam tadi lagi pernah, dari kantalangasnya pura bioba gari dong nih gungse, sampai itu dari yang doa kanta kabar nih pura ngisi kejan garu bay, pura rena, ini pura gari pura lain dong, itu naik deh nih, sama main rojong kaman isi lebih apa mana tom pura berat disturb rena, nih sana gari gungse biau dong, oh ada bermuja jadi, oi. Woi, wah, asal itu driver dong nih. Dah, nalang sada nih, angkat angkasnya video berkau. Tapi karena tang진 baik, saya ini sih mau tang진 baik, harus masih pegas nung baik nih. Karena satu bayo, kalau jangan naik partner sa. Kalender na jembela maku bonai pasang nih, apa di mesin terbaik kadang sendang roh bonai ram mesin terbaik. Ini, jauh punya nani di luar kah, yang mana? Saya potensi mau jalan kah, semua nani. Nah itu nih, mesin bunyi jember na. Jalan kah semua mah. Bogor kasih kayak ini, bola lagi karena nih, wah, nanti jadi selai, lebih karena nih, kami senang aja selalu jangan karena ini gosip juga ada. Kamu macam ini arena lagi carpeting खालामग्रा मेसिना माने carpeting बा बुजिगोन नोङा सोरबा माने बे लामा बनायग्रा आरोना जेनेबा जों दा दिनै बे मालखौ लाना फैदों नै आं खोन्थागासिनो दं नै बे माल गोसोमखौ लाना फैदों नै माने बारा मोजां नङासै आं माने गारि सिङाव दं नालाय ओमफ्राय बेखौ माने गारगोन आरोना ओइनै गारसिगोन नायबाय था गारसिगोन नै carpeting मालखौ गारसिगोन आरोना नै मेसिनाव ओमफ्राय मेसिना आरामसे लामा बानायलांसिगोन नै लोगोफोर नायदो माबोरै गारदों नै मोजां खोन्थानोसै माने आं एसे गोजानाव दं नालाय नै माबायदि लखबबाय नै मेसिनाव लखबबाय ओमफ्राय मेसिना लामा बनायलाङो आरोना नै बेबायदि आरो नै नायनानै ला माबायदि नै माबायदि लखबबाय आरोना ओमफ्रायथ' लोगोफोर दायो माने बेयो सिंगेल लामा आरोना आं खोन्थानो नायनानै ला बेयो सिंगेल लामा आरोना नै ओमफ्राय फोर लाइनसे मावबाय थादों मेनना ओमफ्राय नैबे गावालि लामाखौ माने मालिकआ लादों जाहैबाय नालाय बेनिखायनो दा जों बेयाव गावालि लामाखौ मावनो फैदों आरोना बे गावालि लामाया जोबबा थांफिनगोन फोर लाइनाव माने फोर लाइनखौबो आं खोन्थाखादों भिडिअ आपल'ड होदों माने भिडिअ आपल'ड होना दंखायो माने फोर लाइना माने बे गवालपारा थांनाय आरोना बे मेरजाननिफ्राय गवालपारा थांनाय लामाखौ माने फुरा मालिकआ बिराद गिदिर कन्ट्रेक्ट लादों आरोना माने फोर लाइन माने बेथ' गावालि लामासो नालाय
दा नायलांबाय थादो लोगोफोर जोबसिगोन आरोना नै लखबगासिनो दायो फुरा लखबगासिनो बिदि लखबनानै मेचिना माने फेहेनलाङो आरोना जेरै जोंनि जेरै आइजोफ्रा माने माइ लामनायाव जेरै आराम गोबा खालामना होयो माने आखाइजों बा आथिंफोरजों गोबा माने बिलिरनानै बिराद मोजां खालामो बेबायदि आरोना नै बे मेचिना बनायलाङो आरोना बिदि नै बनायजेनबायानो गाहायाव बिदि जालांसिगोन आरोना ओमफ्राय बेनि सायावनो बे राबाथाय माने बिनि सायाव गारि खारबाबो जेबो जाला आरोना बिराद बिन्दास बरिया जासिगोन आरोना हेल' लोगोफोर मा भिडिअखौ बेयाव दोनथ'बाय माने एसे बेस्थ'बो नालाय भिडिअ खालामनो गोलाव खालामनोबो मोना माने दायोथ' फुरा डिउटिनिथार नालाय माने गोसोबायदि फ्रि जानो मोना आरोना बेनिखायनो माने भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय माने भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामना होदो बेजों लोगोसे आरोना हेल' लोगोफोर बाबाय दोनथ'बाय होमबा बेयावनो